ক'ত BPF আছে ৰে BPF কোকৰাঝাৰতে নোৱা হৈ গ'ল এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলিত BPF আহে ক'ত BPF আছে ৰে BPF কোকৰাঝাৰতে নোহোৱা হৈ গ'ল এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলি এৰিয়াত বা ঢেকিয়াজুলি সমষ্টিত শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টত ক'ত পৰা BPF আহিব हा बे बाथ्राखौ बुंदों मानगोनां ढेकियाजुलि ओनसोलनि अशोक सिंहाल MLA बा सनितपुर जिल्लाखौ बर्तमान बिथाङानो सामलायगासिनो दं एबा सालायगासिनो दं अर्थात दैदेनगासिनो दङ बिथांनि मथेनो दा बे हल सनितपुर जिल्लायाव बा ढेकियाजुलि समष्टि तेजपुर समष्टियाव बिथांनि थ्रुयैनो सोलिगासिनो दङ दा बिथाङा आं मैया दाख्लै फोरबो बे साननैसो सिगाङाव नोंथांमोननो मानगोनां अशोक सिंहाल बिथांनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैखांबाय नोंथांमोना नुदोंबा निश्चय बुजिगोन नाथाय दिनै आङो खुद गावनो खाबु मोननायलाय बिथांजों मोगा मोगि आं भिडिअ लानो मोन्दों नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन ढेकियाजुलि समष्टियाव एबा सनितपुर जिल्लायाव BPFआ माबोरैहाय जागोन एबा क'क्राझाराव मारै जादोंमोन आरो उदालगुरियाव मारै जादोंमोन नोंथांमोना निश्चय बुजिनानै लानो हागोन अशोक सिंहाल बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंनानै बुजिनानै लानो हागोन जोबजासिम जायफोर बिथांमोना नायो आरो लोगोसे आङो बेखौ आसा खालामो जे नोंथांमोननो आङो मैया दाखालिनो बा बे साननैसो सिगाङाव आं भिडिअ होनायावनो खुद बुंखादोंमोन साननैसोनि उनाव आङो सनितपुर जिल्लायाव एबा अर्थात निजा गामिथिं थांगासिनो दङ बे समाव आं नोंथांमोननि थाखाय एरियानि माखासे भिडिअफोर लानानै फैगोन होननानै बुंदों नाथाय आङो सरि मैया दाखालि आं भिडिअखौ लाबोनो हायाखै मानो होनना बुङोब्ला जोंहा नेटवर्कनि गोबां प्रब्लेम भिडिअ लाबाबो माने भिडिअ आपल'ड होनो थाखाय जोङो 7 किल'मिटार गोजानाव जों थांनो गोनां जायो मानो होनना बुङोब्ला क'क्राझार रेलवे स्टेसनाव थांनानैसो जोङो भिडिअफोरखौ आपल'ड हैनो गोनां जायो बेखायनो गोबां प्रब्लेमनि गेजेरजों आं बे गामियाव दङ दा हाबसो फैनानै दा साननैसोनि उनाव अर्थात गाबोनफोरनिफ्राय आं नोंथांमोनजों मोजां गाज्रि माने ओनसोलनि बा एरियानि भिडिअफोरखौ लाबोबाय थागोन बिदिनो लामा सामानि थाखाय भिडिअ लाबोगोन दालां दुलांनि भिडिअ लाबोगोन स्कुल बायदिसिनानि भिडिअ लाबोगोन लोगोसे कारेन्टफोरनि आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना जाहाथे अननानै नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैयोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ निश्चय शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होगोन लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामनो बावनाय नङा होननानै आं आसा खालामो बेखायनो जायफोर नोंथांमोना मोजां मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन जोबजासिम बा नोंथांमोना मोजां मोनोब्ला शेयार खालामनो हागोन आं बेखौनो बुङो जे आं गुबुन गुबुन जायगायावबो थांनानै जोङो भिडिअ लाहैगोन माहैगोन नाथाय बेयाव जोंहा वान साइड नङा जों गेजेरनि जानानै खामानि मावलांबाय थागोन हानायमानिखौ नाजागोन नाथाय जोङो रुलिं सरकारफोरखौ एबा सोलिबाय थानाय सरकारखौ बा गभखौ जों मानि थाखाय बुंबाय थानो गोनां जायो खुथार जोङो बैफोरबायदि खामानिफोरखौ मावगोन नामा जाहाथे नैबेफोरनि थाखाय जों बुंनो गोनां जायो आरो दा दिनैनि बे भिडिअआव अशोक सिंहाल बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों मोनसे समाव दैबाना जादोंना जायाखैमोन बे सनितपुर जिल्लायाव बा ढेकियाजुलि एरियायाव बेखौ बिथाङा रायजो राजानो सोंदों नाथाय रायजो राजाया होस्रिखावनानै मा फिननाय होदों नोंथांमोना निश्चय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजि मोनगोन आरो बेल' नङा जे बिथाङा क्वारेन्टाइननि समाव बा कर'नानि समाव सोर भेक्सिन थुवा कंग्रेसआ थुफैया ना BPFआ थुफैया ना बले BJPआ थुवा बेफोरनि सायावबो फिननायखौ होदों नोंगौ बेयो निश्चय BJP सरकारानो थुदों बे गावसोरनो बुंनानै लाखानाय बाथ्रा एबा खुद अशोक सिंहाल सारा बे बाथ्राखौ गावनो बुंनानै लादों आसा खालामदों बेखायनो माने फैबाय थानाय MP इलेक्सन जोबलांनायनि उनाव जाहाथे BJPआ बै MLA इलेक्सन फैबाय थानायनि सिगां माने 2026आव जोंहा MLA इलेक्सन जागोन नङा होमबा बे 2026नि सिगां 2 बोसोरनि गेजेराव BJP सरकारा जेसेबां हायो सनितपुर जिल्ला एबा बिश्वनाथ जिल्लाफोरखौ BTR हाबै जायगाफोरखौ BTRआव सोसननो हायो आरो मावनांगौ खामानिफोरखौ मावनानै होयो जाहाथे प्रथम जोंहा सनितपुर जिल्ला एबा बिश्वनाथ जिल्लायाव हा हुनि प्रब्लेम दङ हाखौ जोंहा मियादि फाट्टा बायदिसिना खालामनायनि खोथा दङ नामजारि खालामनायनि खोथा दङ नैबेफोरखौ जेन गिबिसिन मावनानै होयो बेजों लोगोसे लामा कारेन्टनि गोनांथि दङ जोंनो कारेन्टआथ' फैया नङा फैबाय किसुमाना गोबां रां रुफा गारनानै बायनानै लानो गोनां जाबाय नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लानो हागोन कारेन्टनि सोमोन्दै आं होदों नाथाय गोबां रां रुफा गारनानै बानायनो गोनां जादों बे जायगायाव बे कारेन्टआ क'क्राझार एबा खावला सेन्टार एरिया नायनानै बुजिनानै लानो हायो जेन स' लोगोफोर बिदिब्ला आङो बांद्राय गोबावखौ खालामबाय थानो सानलिया नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै एबा बुजिनानै लादो अशोक सिंहाल बिथाङा मा बुंदों কোনে দিছে কংগ্ৰেছ নে বিজেপি বিজেপিক দিব লাগিব জিকাব লাগিব মোদীজীক আশীৰ্বাদ দিব লাগিব 19 তাৰিখে আপোনালোকে সবে ৰাতিপুৱা গা ধুই উঠি প্ৰথম ভোটদান কৰিব তাৰ পিছত ঘৰত আহি জলপান কৰিব প্ৰথম ভোটদান তাৰ পিছত জলপান বুজিলে নে নাই নহলে পাহৰি থাকিব বেলেগ কামত যাব কোনবাই নদীত যাব কোনবাই জংগলত যাব কোনবাই ডক্টৰৰ তাত যাব মেডিচিন আনিব যাব গেছ সিলিন্ডাৰ আনিব যাব ভোট দিয়াটো নহব এই
আপোনালোকৰ অঞ্চলত বানপানী হৈছিল নে নাই? কোনে সহায় কৰিব আহিছিলে? আমি আহিছিলো নে কংগ্ৰেছ আহিছিলে? কোনে আহিছিলে? BJP আহিছিল। এই ছোৱালীবিলাকক ক'ৰবাত চাকৰিত সোমাই দিব লাগিব, বহুত চিঞৰি আছে। আংগনবাড়ী 120টা নতুন নিযুক্তি দিয়া হৈছে। প্ৰত্যেকটো নিযুক্তি FRCৰ মহিলাক দিয়া হৈছে, আমাৰ বাইদেউ আৰু ভণ্টিক দিয়া হৈছে। হৈছে নে নাই? সব কাম মই কৰি আছো নহয়, লাহে লাহে সব কৰি দিম। আপোনালোকৰ প্ৰাপ্ত ইমান দিনে BPF কংগ্ৰেছে বঞ্চিত কৰিছিল, এটা এটা কৰি আমি দিম আপোনালোকক। খুব ভাল লাগিলে মনটো। মোৰ লগত সকলোৱে কওক, ভাৰত মাতা কি, ভাৰত মাতা কি, নৰেন্দ্ৰ মোদী, BJP, জয় বড়ো হাৰিণী, জয় বড়ো হাৰিণী। প্ৰচাৰ কমিটিৰ আপুনি আহিছে, ইয়াৰ বিষয়ে আপুনি? মাহলটো খুব ভাল। সব ৰাইজে সিদ্ধান্ত লৈছে পামে বিবাৰতে ভোট দিব এবাৰ। মোদীজী আকৌ প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব আৰু এই অঞ্চলত শান্তি অহাৰ কাৰণে আমাৰ আইসকলে, বাইদেউসকলে, ল'ৰাবোৰে যে জংঘলৰ পৰা ঘূৰি আহিলে, অস্ত্ৰ পেলাই দিলে, সব ঘৰত আছে, স্থায়ী শান্তি আহিছে, মানুহে সপোন দেখিছে, উন্নয়নৰ কাম আৰম্ভ হৈছে, মাটিৰ পট্টা দিয়া হৈছে। তেখেতসকলে এতিয়াহে ভাবিছে যে সঁচাকৈ অৰ্থত এইটো খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰৰ চৰকাৰ, জনজাতীয় মানুহ, শিডিউল কাষ্ট মানুহ, MOBC, OBC মানুহৰ চিন্তা কৰা আছে। বৰ্তমানলৈকে এইটো অঞ্চলত যি BPFে কেম্পেইন কৰি আছে, এইটো আপোনালোকৰ কাৰণে কিবা প্ৰভাৱ পৰিব নেকি? এই ক'ত BPF আছে ৰে? একো BPF নাই ৰে। তাৰমানে BPFৰ কেম্পেইন একো প্ৰভাৱ নপৰিব? ক'ত BPF আছে ৰে? BPF কোকৰাঝাৰতে নোহোৱা হৈ গ'ল, এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলিত BPF আহে? আমি কোকৰাঝাৰ উদালগুৰিতে BPF নোহোৱা কৰি দিলোঁ। এই তাতেও দুটা আমাৰ মিত্ৰজোঁটৰ পাৰ্টি বহুত ব্যৱধানত জিকিব। মানে হাগ্ৰামাৰ পাৰ্টি BPFটো 2 নম্বৰতো নাথাকিব কোকৰাঝাৰত। বুজি পাইছেনে নাই? থেংক ইউ।